मेना मानगोनां प्रमद बर' बिथाङा XNDB फोरनि थाखाय खामानि मावमारदोंब्ला मावथों आरो जा नोंसोरथ' जेबो मोनाखैना जा मोनाखै नै XNDB बिथा हारिनि खामानि मावनानै बिथांमोना दिनै जेबो मोनाखै बेखौनो खावलायदों प्रमद बर' सार बिथांखौ बिथांमोननि बिमा बुरिखौ नायनानै न'खरखौ नायनानै जा मोननांगौ बे न'खराव नोंथांमोना होफैदो। आं जानालि लाफा खंगर गामियाव जोंहा NDBनि मार्टार फेमिलि न'खराव आं दंफैयो दिनै खबर लाफैदों बिथांमोना लिंहरदों रायज्लायनो सुखु दुखुनि NDBनि केसफोरा मा जादों आरो बोरै जानानै दङ बेखौ मोनथिनो हास्थायदों। आङो बिथांमोननो फोरमायदों जे थांनाय बोसोरनि जुननि 12 तारिखनो बिथांमोना मोनसे जुथुमा लिंनानै रायज्लायदोंमोन होननानै आं खोन्थादों जे प्रमद बर' बिथां UG ब्रह्म बिथांमोना बे मिटिङाव दङमोन होनना आं बिथांमोननो खोन्थादों। बिथांमोना NIA कर्टआव बा NIA उकिलफोरनो मोनसे लेखा हरनो गोनांमोन केस उइड्रलनि खोथा जोबनाय सिरियाव बिथांमोना लिरदोंमोन बेखौ दासिम हरदोंना हराखै आं बेखौ मिथिया हरदोंब्ला रायजोनो होनांगौ होननानै आं बुंदों आरो आसा खालामदों जुदि गमामायैनो गभर्नमेन्टआ मानगोनां प्रमद बर' बिथाङा XNDB फोरनि थाखाय खामानि मावमारदोंब्ला मावथों आरो जा नोंसोरथ' जेबो मोनाखैना जा मोनाखै नै XNDB बिथा हारिनि खामानि मावनानै बिथांमोना दिनै जेबो मोनाखै बेखौनो खावलायदों प्रमद बर' सार बिथांखौ बिथांमोननि बिमा बुरिखौ नायनानै न'खरखौ नायनानै जा मोननांगौ बे न'खराव नोंथांमोना होफैदो रायजोआ खुसि मोनगोन न'खरा थांनानै थागोन नङा होमबा न'खरा थांना थागोन आरो जेबोथ' गैला न'खरा नै सिलिंखार जाजोब्बाय न' मोजां गंसे गैया दा बिनिखायनो आं दिनै गभर्नमेन्टआव जाया दङ पावाराव जाया दङ आं बेखौ खावलायनोल'सो हागोन गोसोखांफ्लाय होनो हागोन नैबे बिमा बुरैखौ दिन्थिनोल' हागोन नोंथांमोना अननानै बिथांमोननि मोननांगौ होदो बाजैयाबोथ' बिसाय गैला बिथाङाबो नै बाजैनि बिसायाबो मार्टियार जाबाय बिथांमोननि मोननांगौखौ 8 मासल' जाखादोंमोन 8 मासल' जादों होनना बुंदों माने बिनि बिसाया दिनै आरो बे गैला बे गासैबो गावनि थाखायल' नङा हारिनि थाखायनो नांदोंमोन बेनिखायनो सरकारा जा होगोन होननानै प्रमिस खालामदोंमोन होगोन होननानै थांखि लादोंमोन बेखौ जेन बिमा बिसोरनि बिफा बिसोरनि बिसि बिसोरनि गथ' गथायफोरखौ नायनानै जेन होयो BTC आवथ' गोबां फैसा दङ दासिमबो खमसे खम 100 crore गोजौआव फैसा दङ नाथाय बेफोर फैसाखौ बबेयाव बाहायदों आं मिथिबाय बिनिखायनो जा फैसा दङ दुखिया न'खरफोरनो होदो गुबुनाव हरा लाखिनो गावनि बिमा बुरै बिबाजै बुरै बिफा बुरै गथ' बेफोरखौ नायनो थाखाय आं प्रमद बर' गभर्नमेन्टखौ खावलायहरदों गोजोन्थों।